खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम बयनिसिमबो जोंनि बे बर'सा चेनेलनिफ्राय रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय बावहरनाय थाबाय आरो बे जोंनि भिडिअ होस्लाबनायनि डिसलाइक मारिग्राफोरनिसिमबो बिथांमोननिसिमबो जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय बावहरनाय थाबाय औ मानो होनोबा जोंनि गोसोआ बयनिबो थाखाय समानसो नंगौथ' आरो आब' आसा खालामो नोंथांमोना देग्लायनि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायैनो बारहोहरनो हायो देग्लायनि गोदान बोसोराव नोंथांमोननि गासैबो सिमां मिजिं साननाय हनाय जाहाथे गासैबो जाफुंसारजोबो बेनो जोंनिफ्राय गसाइनिसिम आरज बिनाय थाबाय आरो जायफोर मोजां मोनलायो बिथांमोना गासैबो मोनलायजोबथारथों आंहाथ' बर'साखौ हास्थायसेयावबो मोनासै आंथ' नोंनि लोगोरि जानो हायासै नाथाय जेराव नोंनि खुसि दङ नोंनि लोगोरियाथ' जेब्लायबो इनिखासोमोन नोंसोर सानैनि थाखायल'खा बर'सा नोंनि गोसोआवथ' आं जायगा लानो हायासै नाथाय नोंनि रागा जोंनायावबो आं नोंनि गोसोखांनाय जानानै थागोन रागा जोंनानैबाबो खेबसेथ' आंखौ गोसोखांगोन ना नों बर'सा खाफालाव गैयिखौलाय हास्थायमालाय बहा मोननो बर'सा नायदो दिनै हांगार जालांबाय आंनि मोजां मोननाया आद्रा थाबाय आंनि मोजां मोननाया आद्रा थाबाय नाथाय मा खालामनो हेलौ आफा औ आइजुरि आफा आंहा नोंजों मोनसे खोथा रायलायनांगौ दंमोन औ मा खोथाय आफा आं न'आव थांनानै रायलायहैनोसै नामा दालाय खोन्थाजाया नामाय खिन्थाजानायालाय खिन्थाजायोमोन आफा नाथाय फेस टु फेस रायलायोबा मोजां जागोन नामा दे बिदिबालाय आइ फैबा खिन्थाबानो जाबाय जागोन आफा मालाथो फैनो नागिरदों ओमफ्रायलाय साननैसो थानानै थांगोन आफा दे बिदिबा ओमफ्राय सानैबो मोजाङै दंहैयोना औ आफा मोजाङैनो दङ बेखौ लाबो बैखौ लाबो बेखौ बानाय बैखौ बानाय बेवहाय फैफिननायनिफ्रायनो खामानिखौसो थिनलुबाय थायो आंहासो मावबाय था सानसेबो रेस्ट गैयै खालामथारबाय बेखौ खालामलाय ओरैनो आलासियानो दामा दामि दंफैखायो आरो बे बुरिखौबो जोथोन लाबाय था उफ मेंनायसो मोनसोयो आङो बे उन्दुलांनायनि मुलिखौनो लोंनानै दसे उन्दुलांथों बे बुरिया दसेथ' सान्थि मोनगोन आंबो अ थ' बेबायदिसो प्लेनिं जागासिनो सोरलाय फात्ता मोननोसै बाजै सना र' नैबे जुरि थानायाव नोंनि प्लेनिंखौथ' आं माब्लाबाबो साक्सेसफुल जानो होआ दाथ' दसे सम सान्थि मोनसिगोन आङो आयै बेखौ लोंनानै नोङो जेबो जाया मा होनो दसे समल'
उन्दुलांगोन आरोना आरो मोजांसो मोनगोन ना नोंबो ओरैनो लोमजानायखा उन्दुलांबा मोजांसो मोनगोन ना ओहो बाजैला ओमफ्राय प्लेनिंआथ' जबरदस्त खालामदोंमोन माथो नोंनि आसलि महरखौथ' आं दिनै बयनिबो सिगाङाव लाबोगोन र' हैग्रोनोसै आं बुरिनो Ups, बाजै लामब्रे आलेले साबाय नामा बाजै नोंखौथ' आंखौथ' मा ओइ मा जानला मोनलाहाय फाग्लि बारलाबायबाय नामा हारसिंनो आरो आंखौ मा होननानै आखाइ दिखांदो नोङो आच्छा बाजै लामब्रे थ' नों जेबो मिन्थिया ओइ मा बुंनो नागिरदों सिदा सिदा बुङो मानो एक्टिंआव मास्टारखा माथो बिदिबा बे गिलासाव मा होनाय नोङो आरो मादैनो मा लोंहोनो नागिरामोन नोंलाय आं आइनो मुलिसो लोंहोनो नागिरदोंमोन आच्छा मुलि आं मुलि लोंहोनो दै गुदुंसो लाबोदोंमोन अ नंगौ नामा आंलाय मा होलाबायनांगौसै दे बिदिबालाय बे गिलासनि दैखौ नोंनो लोंनाय आयौ आं माबोरै लोंनांगौ जाखो बे दैखौ बेवहायथ' आं उन्दुलांनायनि मुलिसो होदों आइनो मा जाखो माखौ सानाबबाय थाखो न' बाजै लोंदो मा जाखो बाजै नोंथ' बुंदोंमोन ना बेवहाय जेबो गैया बिदिबालाय लोंदो बाजै लोंदोल' नों लोंबानोथ' क्लियार जाबायना आंबो गोसोआ मोजां मोनबाय हायाना लोंनो दिनैथ' नोंखौ आरो नोंनि बे आसलि महरखौ बयनिबो सिगाङाव लाबोगोन आं Now game is over बाजै हे मा खालामनो नागिरदों नोङो हगार आंखौ नोंनि आसलि महरखौथ' आं बयनिबो सिगाङाव लाबोगोन दिनै आदा इमि आदै गासैबो ओंखारबोजोब जुरि मा जाखो नानि आबो जुरि मा जाखो आदा बाजैखौलाय माथो बिराद मोजांखौनो लादोंलाय नोङो माने आं खिन्थानि आदा नोंनि बे हिन्जाव मोजाङा मादैखौ नोंनि बिमाखौ मुलि होनो नागिरदोंमोन मा बेखौ मा बुंलाबायदों नों आगै आं जेबो बुंलाबायाखै जेखौ नंगौ बेखौसो बुंदों आङो नाथाय आब' बाजैया माबोरै आं मिथिखागौमोन नोंसोर रावबो आं ओरैनो बुंबा फोथायनाय नंखायामोन बेनिखायनो आंनाव फोरमानबो दंखायो नैबे फनाव आं गासैखौबो रेकर्ड खालामनानै लाखाजोबदोंमोन नोंसोर आंखौ फोथायाबा नायनो हागोन बिदिबा नों होननाया गासैबो सैथो
दाथ' फोथायबायना आदा? मा बिहामजोआ? औ आदै, नोंहामजो मोजाङा। बिहामजोआय, आं नोंखौ माब्लाबाबो बेबायदि खालामगोन होननानै सानफेराखैमोन। माइनाव! मानसि नंगोना नङा नोंलाय? नोंनाव मानसिनि गियान थाबा नों बेबायदि खालामनाय नङामोन। ओंखारलां नोङो, दानो आंनि न'निफ्राय ओंखारलां। नों बायदि मानसिनि थाखाय बेवहाय जेबो जायगा गैया। आंखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होदो ना। निमाहा आरो नोंखौ ओंखारलां नोङो, दानो दिनैनो आंनि न'निफ्राय ओंखारलां। जिबौसो नोङो। नों थाबाय थानांगौबा आंनि न'खरासो धंस जालांजोबगोन। आरो खोनासं, जुदि आइया माबा मोनसे जानांगौबा नोंखौ नागारा आङो।